बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गोजोन फोथाराव जानो गोनां 12 आरो 13 फेब्रुआरियाव बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मानि थाखाय दिनै बे ओनसोलनि साखाथियाव थानाय रायजो राजाफोरा गोजोन फोथाराव नारा हादों। फैगौ बोहैथि दाननि 8 दिसेम्बर खालि गाहाय खुन्थिया गायसननाय जागोन। बे गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फै खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। दिनैनि नैबे गोथार सान होननानै जों बुंनांगोन, मानो होनोबा 61थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जानो थांगासिनो आरो बे जथुम्माया जागोन 11, 12, 13 एबा 11, 12, 13 फेब्रुआरि 2022 मायथाइ। बे मायथाइयाव जों जिहेतु बर' थुनलाइ आफादनि 61थि बर' थुनलाइ आफादनि मावसुमा बे जथुम्मा जागोन आरो बेखौ नोजोर होनानै जों दिनै रायजो राजाखौ लानानै नैबे फोथाराव फैगोन 8 दिसेम्बर खालि जोङो बेनि गिबि खुन्थाखौ गायसननाय जागोन आरो बे गाहाय खुन्थाखौ गायसननायनि थाखाय जोङो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां मानगोनां प्रमद बर' सारखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बे लेखाया सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो मानगोनां आफादगिरि बिथां तरेन बर' साराबो बे दिनखालि नुजाथिफैगोन जोङो आखा खालामदों आरो बेबायदि बेलायाव जोङो तामुलपुरनि गुबुन गुबुन माहारियारि संगठनफोराबो जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथिदों। लोगोसे जोङो बर' थुनलाइ आफाद एबा बर' फरायसा आफादनि मावथिफोराबो जोंखौ हेफाजाब होदों। खाथि खालानि जितु बर' रायजो राजाफ्राबो जोंखौ हेफाजाब होदों आरो बेबायदि बेलायाव दिनै जोङो फिल्डखौ साफा खालायनायनि हाबाफारि लानाय जादों आरो दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै खामानिफोरखौ मावगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो फैनाय दिनफोराव जोङो बे 61थि जथुम्माखौ जों जाफुंसार होनायनि बेलायाव रायजो राजानि मदद मोनगोन होननानै मिजिंथिदों। लोगोसे गुबुन माहारिफोराबो जोंखौ सहयोग खालामगोन होननानै जों आसा खालामदों आरो जोंनि रायजोनि बा बर' रायजो राजानि जितु मिजिं बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों बर' माहारिनि खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन। बर' माध्यम बा बर' बिजोंजों फरायनाय बर' फरायसा फरायसुलिफोराबो जि समस्यायाव गोलैदों बेफोरखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि डेलिगेट हाउसनि गेजेरजों जों समाधान खालामनो हागोन। लोगोसे जोङो आलासिफोरखौबो बेफोरबायदि नेसनेल पर्यायनि आलासिफोरखौबो लाबोनो सानदों। बे आलासिफोरनि सुबुरुनफोरखौ लानानै बर' माहारिखौ जाहाथे जौगाखांहोनायनि बेलायाव बर' थुनलाइ आफादा मोनसे तामुलपुरनि नैबे जथुम्मानि गेजेरजों जों जाहाथे जाफुंसार होनो हायो बेखौ मिजिंथिनानै दिनैनि नैबे हाबाफारिखौ जोङो जाफुंसारनायनि बेलायाव आनान गसायाबो जोंखौ मदद होगोन होननानै जों आसा खालामदों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।